Hello guys, welcome to my YouTube channel. Nोंथांमोन YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सायाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैबाय। नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेलाव नायनानै भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं भिडिअ लाबोयैया बिराद गोबाव जाबाय ओमफ्राय दिनै भिडिअ लाबोलायबाय ओमफ्राय थारमाने भिडिअ बानायनाया एसे खम जादों ओमफ्राय लासैनो बानायलांबाय थानो नाजाफिनगोन लोगोफोर आं दा माने एसे बेस्थ दं बेनि थाखायनो भिडिअखौ बारा लाबोनो हाया जादों ओमफ्राय नोंथांमोननिजों दिनै मोनसे भिडिअखौ शेयार खालामसिननानै लाबोनाय जाबाय ओमफ्राय सिगाङावनो बुंना होखानाय आंनि गस्ला सुइटार गाननायनि सायाव दा माने जोंनिथिं दा माने मैयानिफ्राय गोबांथार अखा हादोंमोन ओमफ्राय दा बोथोरा एसे गुसु जादों बेनि थाखायनो ओमफ्राय आंनि देहाया बारा थिग नङालाय बेनि थाखायनो आंनि बे सुइटारखौ गाननाय जादों ओमफ्राय मा भिडिअनि सायाव नोंथांमोनजों शेयार खालामनो फैदों होनना बुङोब्ला नोंथांमोना दा नुखाबायबो जानांगौ नुवाखैबो जानांगौ सोरबा ओमफ्राय बेनि सायावनो आङो भिडिअ लाबोनाय जाबाय बे सोर होनना बुङोब्ला मा होनो जोंनि बर' हारिनिनो सानै जरासे हिनजाव आरो हौवा आरो ओमफ्राय बिथांमोना हाबा जाखानाय ना हाबा जाखायै आं बेखौ बुंनो हाला खिन्थु बिथांमोना ओरैबायदि मोनसे भिडिअ बानायदों जाय भिडिअआ लास्ट जोबनायाव नायजाथावै आरोना ओरैबायदि आखलनि भिडिअ बानायदों मा बुंनांगौ बेफोरबायदि मानसिखौ मा होनना रायनांगौ जे जों दानो रायगोन दानो बुंगोन जोंखौसो गाज्रि नुगोन खिन्थु गावसिनावबो साननो हानाय मोनसे माइन्ड दं आरोना आं बेफोरबायदि भिडिअ बानायोब्ला मा जागोन मानसिफ्रा आंखौ मा बुंगोन बेफोरबायदि साननो हानाय माइन्डआ बयहाबो दं खिन्थु बेफोरबायदि माइन्डखौ साननो हानाय माइन्डखौ बाहायालासिनो मा खालामो जे जायगायाव बैफोरबायदि भिडिअ बानायोब्ला एसेबाबो भिउस फैयोना बैनि थाखाय साननो हानाय हनो हानाय गावनि गोहोखौ दोनखुमानानै बैफोरबायदि भिडिअखौ बानायनानै आपल'ड होयो आरोना मा खारननि थाखाय बेफोरबायदि भिडिअ बानायदों खिन्थु जों साननानै सिदा नाहरोब्ला नुहुरो जे बिथाङा गाव फेमास जानो थाखाय बेफोरबायदि भिडिअ बानायदों होननानै आं डाइरेक्ट सानहरो आरोना नङाबा मानि थाखाय बानायदों रियेल भिडिअ होनदों बिथाङा रियेल भिडिअ हारे भाइ रियेल भिडिअ नों बानाय नों मोजां बानाय मोजां कन्टेन्ट लाना फै अब्लाथ' नोङो सानसे समाव साक्सेस जागोन दिनै साक्सेस जायाखै बानायलांबाय था मानसिया रावबो उन्दैयावनो लेखा रोंना फैखाया नंगौना नङा लोगोफोर बेनिखायनो आं नोंनि जेसेबां टेलेन्ट दं आंनाव जेसेबां टेलेन्ट दं जाखिनि नोंनि एसे एनै टेलेन्टखौ लानानै नों भिडिअ बानायलांबाय था नोंनाव मा कन्टेन्ट दं बेजों बानायलांबाय था नों फार्स्ट टाइमाव रावबो खेनसेनो गोरोंखा भिडिअ बानायनो हाया जेन'बा लेखाखौबो नों डाइरेक्ट उन्दैनिफ्राय रोंखाया सोलोङैसो जोङो रोंलाङो थिग बेफोरबायदिनो इउटुबाव खामानि मावनायावबो नों दिनै बानायदाव गाबोन बानायदाव बेफोरबायदि भिडिअ बानायलांबाय थायोब्लासो नोङो रोंलांगोन लास्ट बाराव मोजां इउटुबार जानो हागोन आरोना ओमफ्राय बे माखासे मानसिया बेफोरखौ सानालासिनो हरखाब साननानै गावखौ फेमास खालामना लाग्रोनो थाखाय गाज्रि खामानिखौ मावग्रोयो आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना अबे भिडिअनि सायाव आंखौ जानला मोनला बखिलाबाय थादों साननो हागौ आं दा लास्ट जोबनायाव होगोन नोंथांमोना बे भिडिअखौ नायना लाबानो जाबाय ओमफ्राय बेखौ नायना लाखांनानै नोंथांमोना आंनाव कमेन्ट खालामबानो जाबाय बिथांनि भिडिअ बानायनाया मोजां जादों ना गाज्रि जादों बिथाङा रियेल भिडिअ होननानै भिडिअ बानायदों खिन्थु रियेल भिडिअआव बिनो लास्ट एन्डआव मोनसे गाज्रि आखुनि भिडिअ बानायदों आरो आं बेखौसो साबजानाय मोनाखै आरोना गोबालायनायाथ' इसिबां खोथा नङा खिन्थु नोंथांमोना भिडिअखौ लास्टआव नायोब्ला नुनो मोनो आरोना खिन्थु केमेरा कुवालिटिया बारा एसेबां क्लियार नङा ओमफ्राय बिथांमोना बबेनि बिनो डिटेल्सखौबो आं बुंना होनो हाला खिन्थु बे नैबे मोनसे आखलनि थाखाय आं नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ ससे नायना लादो बेनि उनाव दसे लोगो मोनबावगोन आरोना आंजों लोगोफोर अननायखौ गोसोखांना रियेल भिडिअ नोंनि अननायखौ जों गोसोखांना रियेल भिडिअ बेयो जाबाय रियेल भिडिअ फेसबुकआव भिडिअ बानाय ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नुखाबाय ओमफ्राय बै भिडिअनि लास्ट एन्डखौ आं होजोबनो हानाय नङा बे ससेयावल' होनाय जादों आङो ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्टआव बाय